belai kotor coba kotongar tam lagi bersaiman lah. Ini Korbuk Press Club जों YTF रंगै कैसे प्रेस मिट खाने थांगै दङ बा प्रेस मिट खाने फायका जिनि नाहारमं प्रेस मिट गायसेनो जों जत सिनि सिक्लार जत YTF नि जत लिडार दङ यार डिस्ट्रिक्ट नि दङ ब्लक नि दङ टांग स्टेट नि दङ जिनि मेन डिमान्ड खतम ग्रेटर टिप्रोलेन जे ग्रेटर टिप्रोलेन नो बेस्ट न तैनो ते जिनि एनआरसी पुलिस बिल बीसी इलेक्शन वन अमेंडमेंट ते चिनी कंगमा तंगो अमदेके जों पॉइंट ना तंगो चिनी मेहन नाहार मगे ग्रेट डिप्रेन अब ग्रेट डिप्रेन तै अ मासो दिस मान नि बिसिंगो जेकुनु समय करबुगो 24 आवर बगे स्ट्राइक मानो जों डेट दिनि साखलाया ख जों दातिनो डेट साखलायनाय फियाबा अ मास बिसिंगनो चिनी करबुगो स्ट्राइकिंग मानो फुल टाइम 24 आवर्स बगे अब चिनी नाहार मगे ग्रेट डिप्रेन अब ति जबानि बगे न 24 आवर बन खायजाकनाय जों खाख्लायो चिनि प्रेस मिट नि बिसिंथि खाय जारा लुकुरनाय दंनाय दं बर गहायनो चनो लगिरि फायने हनि जों खाख्लायो तेबो जों सायमना पुलिस बिल एडिसि हापां पास खामनि यागलबो दिनि गभर्नर दिनि फराबो कुनु फना बर एक्स नाम याखो गेते चिनि बिसि इलेक्शन बा अनेक लाई थांखा अबन्तिबो कुनु खायाखो ते 1 टू एमएनबे हायनो एसेम्बली पास खामनि यागलबो दिनि केन्द्र गभर्नमेन्ट मनतिबो कुनु स्टेट ना हालिया बन बागे जों बेलाय दुखनि बागैनो जों दिनै मनति कतर चबा खन बागे जों रिडिं दङ इंगाजिनि 24 आवर्स नि अब स्ट्राइक नि यागुलो नियाखे साराति ब्राखन स्ट्राइक नि चान्स दङ अब जिनि लापाइथानि चबा सिम जों जे माइसिन चबा जों जत फाइरेन बागे कबकनाय इंगाय तेबो जिनि फाइथाक नि कबुं मन दंनाय जिनि कबुक आम जानि जारा लुकुराव जिनि कौमा दैकरि लामा गरै तेनिन पदरि पटंगो आबन्ति बचों स्टेप कतर नाहाराम थाङै दङ आर स्पेशली कबकनाय ति करबुगो तिनि बर्तमाना जारा बीसी चेयरमैन आजुगै दंनाय भाइस चेयरमैन फियाबा बीसी इलेक्शन भाइस चेयरमैन माने मियाद लाई ताक 2 बছর चलै दङ इलिगेल बा माने इलिगेली बाबे इंगे जोंबोना आबदि बचों स्टेप कतर नाहानाय आबो आं हामबल रिक्वेस्ट खायनाय तिनि ताक जों अपनि जवाब जों इदानी अपनी जवाब जों करबुक भिडियो निखाने जों जवाब साननाय खरकसा बीसी चेयरमैन बिलि माने बिनि मियाद पाइजाक ते बनो 2 बছর भागे आचुतम मनो बेहायनि बाबे भागे आचुतम बनि जवाब भिडियो मारने हैसे अब जमन मानिया अमबागैनो जों सिक्लार जों YTF र जों आबदे कतर जवाब खाने थां दङ दिनि मेन नाहार मंदिर दिबने बिसिंथिके जों जवाब कदम खनाय अ मासनि बिसिंगनो जेकुनु समय मानो बेलाय कतर जवाब कदम ताम लायके बो सायमांला बेलेकना हामबाय खुलुमबाय।